बर' थुनलाइ बिर जोहोलावनि सोरबां सुबुं मुंख्लं बिहुरामनि फालिबाय थुनलाइ आफादा मिरु नाङै जथुमबाय हारि गेदेमा हादोर नाङै सनानि हांखोजों मुंखौ बिनि थुनलाइ मुलुगाव गोथाङै दोननो साबायखर थाबाय बड'लेण्ड निउज चेनेलनिसिम जों दिनै बर' थुनलाइ आफादनि जि मुंख्लं सान बेखौ सापागुरि कक्लाबारि फरायसालिमानि न'ब्लाङाव जोङो खुंनो लादों। बे बर' थुनलाइ आफादनि जानानै हारि अनफावरि बिथांमोना बे 1973 मायथाइनि 28 सेप्तेम्बर आरो लोगोसे गुबुन गुबुन समाव मुंख्लं जालांनाय बिथांमोननि मुङै जों दिनै बे हाबाफारिखौ सालबारि जिल्ला बर' थुनलाइ आफादा बोसोरै लाफाबोबाय थायो आरो मा देग्लाय जों बे सिके कलेजनि न'ब्लाङाव लादों। फुङाव जोंहा दिनै फिरफिला बिरहोनाय बर' थुनलाइ आफादनि बियो जानानै थांबाय मुंख्लंफोरनि मुङै बिबार बावनाय बे जानानै थांबाय आरो जोंहा दिनै सावराय मेल दङ। बे सावराय मेलनि सावरायनां आयदाया जाहैबाय मा रमान हांखोनि सोमावसारनायाव बर' थुनलाइ आफादनि बिहोमा बेखौ लानानै जोङो फुंखा सुबुं महरै जों हांख्रायना लाबोदों बर' थुनलाइ आफादनि गाहाय नेहाथारि बिथां नीलकण्ठ गयारी बिथांखौ जोङो आलासि महरै हांख्रायना लाबोदों आरो जोंनिनो गेजेराव थानाय बे बर' थुनलाइ आफादनिनो लेङाइ आफादगिरि बिथां सीताराम बसुमतारी बिथांखौबो जोङो गाहाय आलासि हिसाबै हांख्रायना लाबोदों आरो जोंनि गेजेराव दङ बारग' नेहाथारि गबिन्द नार्जारी बिथां बारग' नेहाथारि उपेन्द्र देउरी बिथां बेबायदिनो जोंनि गेजेराव बिथांमोनखौ जोङो आलासि महरै बेयाव जोङो हांख्रायनानै बे हाबाफारिखौ लानाय जादों आरो लोगोसे बे ओनसोलाव दासिमबो थांनानै थानाय रमान हांखोनि सोमावसारनाय समाव सापागुरि कक्लाबारि गुदि बर' थुनलाइ आफादा दानानै लानाय एक्सन कमिटिनि कनभेनर आरो चेयारमेन बिथांमोनखौबो जोङो दिनैनि बे बेलायाव मान बावनो हिसाबै हांख्रायना लाबोदों बा हांख्रायनानै लाबोगोन बिथांमोनखौ जों रायजो सिगाङाव सिनायथि होगोन बिथांमोननि दैदेननायाव माबायदि बे रमान हांखोनि सोमावसारनाया जागायदोंमोन आरो बेबायदिनो रमान हांखोआव माबायदि बर' थुनलाइ आफादनि दैदेननाय बर' फरायसा आफादनि दैदेननायाव माबोरैहाय हारि अनफावरि सुबुंफोरा दावगाबोनानै मुंख्लं जानायसिमहालागै माने फासयनानै थायाखैमोन मुंख्लं जानायसिमहालागै दावगालांनानै हारिखौ बर' रावखौ बर' थुनलाइखौ सिबिदों।